Hello guys, खुलुमबाय आं प्रिया के बर' बेयो आंनि बिजनेस मा होनो बेफोर अलरेडि खालामखांबाय आरोना बानायखांबाय दिनै बेनिफ्राय नै नोंथांमोननो बेखौ आं दिनै देखायनाय जाबाय माने दिन्थिनाय जाबाय बानायनायखौ दिन्थिनाय जायासै बेनि थाखाय सरि बेखौ बानायखांनायनि उनाव आं सम मोनबाय आरो दिनै दिन्थिनो गोबाव समनिफ्रायनो आं नोंथांमोननो माने मोजाङै दिन्थिनो होननानै माने समखौनो मोनाखै बेनि थाखायनो सरि ओमफ्राय बेयो जाहैबाय अर्गानिक साबोन आरोना माने अरिजिनाल न'निनो निम बिफां आरो मा होनो हालदै गोथां न'निनो बियो जेबो मुलि होनानै बानायाखै आरोना हालदैखौबो माने हासार होआखै आरो बेनिफ्राय निमाथ' न'आवनो बिफां थाखायो नालाय जों खायसे मानसिनाव आरो मा होनो लेमन माने खारजि बेफोर गासिबो न'निनो आरोना एल'भेरा बेनिफ्राय बानायनाय जादों आङो बेखौ बानायो नोंथांमोननो नांगौबा माने बिहरनो हागोन आरोना जोंनि बाक्सायाव बागानपारा मुसलपुर निकासि सिफुंखाता बेयाव नांगौबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरोना बे आं बेखौ दिन्थिनि बेफोर माने अर्गानिक साबोन जों अर्गानिक साबोन होनोबाथ' मिथिखायो नङा होमबा जों निमखौ बुंबाथ' जों गासिबो मिथिखायो माननायाव हामो होननानै नैबे बे जाहैबाय आसिखौ जानो सानदों सरि माने आं एसेबां माने साफा खालामबाय थानो सम गैया नालाय आसिफोराबो लेथ्रा माने मा बुंनो आरोना दासो बानायहांबाय बे नै बेयो माबा हालदैनि साबोना बेफोरबायदि जायो बेनिफ्राय बेयो निम हालदैखौथ' जों मिथिखायो आरो मायाव दागो खारनाय जेनेबा मा होनो बेफोराव माननायफोरावबो बेबो मोजां आरोना दागो माननायनि उनाव दागो जायोना बेफोरबो माने साफा जायो आरोना आरो निमखौथ' निमनि साबोना बेफोरबायदि जागोन जों निमखौथ' मिथिखायो नङा होमबा पेकेटआ माबा बायदि नुदों आरोना बेखौ बेफोरबायदि प्लास्टिक होदों नालाय निमाथ' माननायाव खाथिखाय जों गासिबो मिथिखायो नङा होमबा बे जाहैबाय लेमन खारजि नाम बेफोरबायदि जाबाय आरो गोमो ओमफ्राय मबाइलाव एसे आलादा नुबाय आरो बेनिफ्राय बे जाहैबाय सारकोल नैबे सालमाइ माने सालमन ना सालमाइनोथाय दब्रा मोखाङाव बेरो जे बेयाव खाथिगोन आरोना दागो ओरै नानिखाफोराव बेनिफ्राय बे जाहैबाय एल'भेराथ' मिथिखायो मोखां साफा जायो होननानै बे एल'भेरा स्लिम जायो आरोना गुरै ओमफ्राय बे जाहैबाय गाइखेर आरो महरैसेनो आरोना बेबो महरैसेयाबो अरिजिनेलानो आरोना दा आं मा होननानै थाखाय नोंथांमोनखौ बेफोर गासैबो माने अरिजिनेल गोजा आरोना बे सार्कोलखौ होफादेरदों बेनि साइज नुनायनि थाखाय बेयो गाइखेरजों आरो महरैसे आरोना माने स्किननि थाखाय बिराद मोजां आरोना स्किननि सोरबाफोर खर'फोर बेफोरबायदिया एसे साफा जागोन आरो मानसिफ्रा जाय हालादों मोजांखौनो मोनखादों होनना बुंदों आरोना रिजाल्टआवबो खेबसे लाबानो माने लाबाय थायो आरोना खेबसे लादावबा आरोना बेयो गासिबो 100 ग्रामनि गोजा 100 ग्रामनिखौ 50 राङाव होदों सोरबा जुदि हलसेल लाङोबाथाय खमाव हरगोन आरोना दखानदारफोरनो जाहाथे बे सार्कोल निम एल'भेरा निम जाहैबाय एल'भेरा बेथ' खिथिखागोन मामोन थवाया बे बाख्लाया बे जाहैबाय बेयो जाहैबाय साबोन ओरैजा जाजोबो आरोना नोंथांमोननो नांगौबा स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन फन खालामनानै नोंथांमोन नांगौबा बिहरबानो जाबाय आरोना बिदि बाक्सायावल' दा बर्थमान सेल खालामगासिनो ओमफ्राय बाखि बाहेरायाव दा हरथ'नाय जायाखै आरोना बेखिनियानो लोगोफोर आंनि बे साबोन बानायनाया मोजांबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोननो सोरनोबा नांगौबा एसे कल खालामबानो जाबाय आरोना